जों हंके तो तुयनि बागैसे जों मा कासलायसियो जों तुय मा नों yang माने बालक सुका हंके जों कारेन्ट बुसुक बालुखा जों के तो गोबां मानो बालका 2-3 मास नं खादो माने साप्राय फायाता हंके सरकारनि तैरेना हनै जोंनो तैरेखा हंके सरकारनि तैरे माने जोंनो सावो नरो ऑफिस कर खायदि ऑफिस कर खायासा नरो तुयमा नों यानि सावो दो जोंनो हंके जों ऑफिस कर खायका ऑफिस कर खाय माने नरो यांगो तुय हाबिया नि सावो हंके जों तुय हाबिया ऑफिस के बो जागा जिनि के तो मानदाय ब्लक सिदो हंके मानदाय जों कर खायका हंके मानदाय कर खाय माने नंनि आरो ताय तुयमा हाबिया साप्राय फायजाक नि सावो ता जोंनो हंके साप्राय फायजाक हंके जों साप्रायनो जों नायसिङै दङ हंके साप्राय तुयबो जोंनो मास वाइसा फानसे रहया हंके कारेन्ट गरै कारेन्ट फ्यूज ता चजाक हनै साप्लाय के बर कायजारखा साप्राय हंके तो अलरेडी न आगिन सिमिन दङदो हंके जों जे उ एक्शन पाइ माने उकलग हंके जों तुयमा खाता हंके जों तुयमा माने उकलग हंके जोंनो अमतेनि सावो तुय अंक कारेन्ट हामिया हंके ताबो मटर हामिया हंके अब तो सिनि दायतोंया जों दा आरो चाकरि खायनाय बुया जों सायमाया आरो हंके जे आरो जे तुय सारंनाय बरक ताय कारेन्ट डिपार्टमेन्ट ताय जे तुय सारंनाय बरकनि दायित्व साबो हंके जों दा आरो थानानै कगयाबले हंके ताम तुय सारो गया हनै हंके ताबो कारेन्ट फ्यूज ता गरै नि सावो हंके कारेन्ट फ्यूज ता गरै हंके चिनि लोकेलनि बरंनो थाङै थेपाय मारियो दो अ तुय सारंनायनि बागै हंके जों दङ चिनि गामियाबो तो जों बाहायके आरो थाङै जों फ्यूज ता जों थेपावै जों सदकलाय थै थांगा हंके जों आपु ताम खायनाय हंके जों तुयमा नंगौ वादै फाय हंके जों ताय तुयमा नंलिया जतन नरक बिसास थायाके नक नक थांदि जतन माने बुकसा नंनाय इको ताबो आं नंनो फुनुङानो आनि अचेरायनाय नायदि अम इको मक सारक तुय हामियानि बागै जों अबाहाय जेराय खादो हंके नायदि बुसु कष्ट जों माइसे आखाय बाहायके तंनाय जों तुयतु गयाखै बाहाय तंनाय जों तुय बायसे सब किसु जों गाहाम अंनानि हंके जों बोरै बर हंके तुय गोबां नांगौ फियाची नग ताबुक थाङै फानो नरंनो जों प्रमाण फुनुगै मानो तुय गरै ताबुक ब हंके जों कयदिनो नों जों तुयनो नायसिं तंसिनायबा आं बागै इको चिनि द्राम र अबरक जतन खालि जों तिनि तुय मायासा जों अरनि जों कुतुरिया जोंनो तिनो तुय जेसाखबन सुपङै दे फायना नांनाय अबन चिनि कयमुं ताय चिनि जत वाइबसो अफिस साहका जों अफिसाव गोबां मानो साहका हंके साह माने उकलग फाय दङ सनामै दै दङ फायनाय तुय अबा हायकेरक जोंनो कक सावता फाय दङ हनि सिमिं कक बायसिं कक बायसिं सावै फाया खलायबाया इको नाबो कि मेसिन दा नस्त नाका मेसिन नो गुन नस्त या एकदा खाय फ्यूज ता चजाकनि सावो हंके फ्यूज ता चखा मिया हंके फ्यूज ता चौ हनै जे ओ गिरिब ने अब कायसा फ्यूज ता चखा हनै आनि लगे संनो बन थेपाय रिखा हंके थेपा माने उकलग सावका बिसिङो वेनजिसि बिसिङो सि चजाकनि सावका हंके बिसिङो वेनजिसि ओ चजाक हंके बा डिपार्टमेन्ट नो कल खायदि हंके डिपार्टमेन्ट रक फाय किसा थेपाय फायदि माने जों ताबुनो कक सालाय पायो दो डिपार्टमेन्ट बाय हंके सारिगो फायनाय हिनो हंके कयताव फायनाय जों सुंगा हंके सारिगो हंके तामनि नर कक लाखसा हनै जोंनो सावो दो हंके जों ताम कक लाखसा थेबा जोंले माइसि मा जेको तुयसि गरै मासि मा तुकुया हंके बा जों बरं साखाता किसा थेपाय फायगे दि हंके बर अन जागा काम खाय दंनि साव हंके नर अन जागा काम खाय दंमो बाय याबले जों तो मासाना सि नांनाय जों तिले तुयसे माना नांनाय हंके आबन बागै साहमासे ओ मा बरक से ताबो लान बा बिजि खायदका कल बो रिसिभ खायलिया ताबो हंके जों तुयमानि यादा तंसिना हिनो हंके जों तिनि जेसा खापान तुयमाना नांनाय जों लेगुला तुयमाना नांनाय ओय हंके जों अबा हायकेन जों लुट ब्रक खायनाय नांखाय जोंनि जों थैफान थै थांसि दं जों जतन माना नांनाय अर चिनि नुखुं हामारि हेनै तुय सक पाय माने जों तुयमाया ताबुक फानो गाहाम खायो बुसु फेमिलि दङ चिनि अर दुइटा पारा दङ अर चिनि नुखुं हामारि बाय यां बडवार बेरबारिंना ब्रक 27 परिबार चिनि अर बा आसं नंनाय 27 नंनाय दा जों जतन हंके बरक बा तुयमा नांया बरक जों अ जागा पारा गायनि न जों तुय गाहामखे माया अमको ठीक बो जागा कासो जाग अम हंके चिनि बडवार चिनि नुखुं हामारि हाथाय कतर दाखो केबो फानफायाखो ना दा फान साफायनाय करिखो जों जेसा खापान तिनि जों तुयमान नांनाय नग नग तुयमान नांनाय चिनि बोसाबो तुय लेखा परा सुनाखै फायका हंके तुयमा तु गया ताबुक सदासे माइमासे रतंखो जेरै बोसा माइमासे रतंखो न हा बै थांमानो हा जों कयबा तुय पाय नों सिनाय हेनो
जोङो गारि दैनि फायखांखौ बायमा नांगौ आव बायसि माइमि संनानै हेंगे लेफ्टिन जोंनो आगे सिनि दाबो सिनि सारला जोंनो न खुंसा तांगलांखा आगे सिपिएम सरकार पुरो हेंगे जों न ताङै जोंनो लेफ्टिन बिसिङाव रैखा जों तांबाय खिनायबा जों खिनानै दै गोरै हेंगे बरंगो खिखांखै बो जानजा एरका नों बाहाय मोना नों ताम सिनि बागानो खि ताम सिनि बागानो सुतै आवबाय हेंजाया दिबा हेंगे जों नक बिसिङाव जों लेफ्टिन मा खायो हेंगे नक बिसिं खिनानै थांखांखै दै गोबां नांगौ सिनि बागै जों दै बायसे जों गाहाम सबसे बर' मनुष्य जों खानानि दै गोरै हेंगा सिनि लांमा जय थांनाय माइसायाले जों साता गायसा फानो दङै मानो फिया दै नङाले जों दङै माया किसा जोंनो दै जे साकै फानो तिनि नक नक दै सपङै दोना नांनाय ओं या हेंगे जों लामानो जों ताय याकाया आनि कक आसुंनो हामबाय Hathai Kotoro दैमाया एमासो दाबो माइचानानि एकदम बिपद जेरावहाय थै थांनाय बुरे दै गोदैखाय ब्लक थांगोन माइचाया दै ब्लक थांगोन दाबो सम्पन नगारबो कट थायखा ब्लक मा बसा गुबुन जागावो गाव सामु दङ जों सारि फायानो सारि हेन्टे होन ब्लक टाइट फायखो या ए आबिनि बायन जों तिनि मा ब्लक माथाय बसुक टाइम निसिम न रम लाहार कासुमा नेबो हैं 2 मिनिट ताव कासुतरम बसुक परिवार दं यांग जेनर नियां दैमा नंया टेस फैमिली हमको बोजा कलाय बरमुरा हाथाय कतरना ताक्स जर एमएलए बा एमडीसी एम बा के फाइकान जे कानिया के फाइकना निके जोंथिनि दैमाया सा जों अरो तिनि सारपं फानतंनाय 24 घन्टा फानतंनाय आं गाबा 32 दिन फानतंनाय जों दैमा नोंयां का ब्रब थाङो दैसा सरबा नों सद दैयां काय ब्र सरायबो जोंगाय गुबुननो दैमा नोंनि मानो ओ सरायद ओ माइ संनानि ओ जानानि अबा एकदम बिपद अमनि मास कैसे काखनालाय मास कैसे दैमा नोंयां तमनि के बनि थानी कमप्लेन डॉक्टर दरखान न अरे कमप्लेन जा ओ बो जागर दै डिपार्टमेंट नि ब्लॉक राव दै हम चरong नाय ब्लॉक न कल थाइथा ब्लॉक छाव हम फिस्टा करे आखाय सगया नै साव चिन दायित्व नगे प्राइवेट हम का बारनि दायित्व नगे बे काय ब्लॉक का ऑफिसर जानो गया आखेबा जों मा तिनि हायना लामा ब्लॉक मा